baksa borok senge Bubagra Twma khaiman kha hane baksa buksu borok rok जों सोंमानि खोनावो दिनै हायाव वान सयनायदि बुबाग्रा फायाखौ सिगाङो जिनि सिनि मोंसासो जों सायमानिया जों साखसांनो पाहारि उपजाति ट्राइबेल बा जे फानो अमाहाय खेनो जोंनो जे मुसुमानि सिबै नङै दङ साखसानि सिनि मोंसो सामाया जास्ट टाइटेल न तैयै जों आं जमातिया आं देरमा आं कल रियां होनै जों खुंलायै दङ बुबाग्रा फायमानि बादैसि दिनै हायाव जों जत्तनो पहिला सिगाङाव जों जिनि सिनि मों दिप्रासा होनैनो दिनै हायाव जिनि सिनि मों जों गसेलाय दङ बसि मामलाय फार्स्ट पइन्ट नायदि गुबुननि न खासियाव नायदि गोबां मानो टाइटेल दंना फियाबा बर' खासि गसेवानि रोङो मिजु नायदि गोबां मा टाइटेल दंना बर' मिजुनि गसेनि रोङो वानजिबा समबो नायदि गोबां मा टाइटेल दंना बर' बांगालिनि गसे रोङो बहाय दैखेनो जोंबो दिनैले दिप्रासा होनो गसेवानि रों हा उ गसेवानि रोंमाले बियानि फाय बियानि लामो फाय पहिला सिगाङाव जों बनसि सिया हानि बांनो जिनि हावा जों साबजाया खायनो गोलगै दंमोन दिनै हायो जिनि गसिमोन जिनि सिनि मोंनो जों सिबै दंमोन साबजागै थाङो दाबो थानसा बा अमाहाय हामजागमोन सागनि बरकना हामजागमोन साबजालायमानि जों नुलायै दङ अमनो फार्स्ट पइन्ट तेलखौ नायखांखा तो दङनो तेलखा डेभलपमेन्ट नायनि थांखा तो तलक तलक ngै दङ जागा जागो फुंपारे नुगै दङ अमाहाय खेनो तलक खेनो आगगै दङ बाट फार्स्ट पइन्ट खेनो जिनि सिनि मोंनो जों गसेवानि रोंमानि बनो मामला फार्स्ट पइन्ट दिनै हायो आगुलि फानो जों खम दङ पहिला सिगाङाव जों आगुलि फानो जों गिरि माहायखो जेफ्रानो मा दङ हरकुथु बट तला रही हरकुथु रंखो गिरिबो दिनै हायो खम दङै दंमानो दानि जिनि सिनि मोंनो जों सिबै जों खानसा जाबजागमानि बाय अमाहाय ओङै दं अमस मामला फार्स्ट पइन्ट हतर क सो मा कक सानि नाय गामखौ बुजिखाना लाभ इउ